दिनै 31 मार्च जोङो मोनथिगौ दिनै मानगोनां जोंनि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दिनै 68थि जोनोम सान। दिनै 68थि जोनोम सानजों लोगोसे हल आसाम नाङैनो दिनै बिथांनि एज एन अफिसियेल बन्द हिसाबै जोङो बिथांखौ दिनै सेकेन्ड टाइम नैथि खेबनि थाखाय जोङो हल आसामै सेलेब्रेट बिथांनि बार्थडेखौ खालामनो थांगासिनो दङ बा खालामगासिनो दङ। बेखौनो लोब्बा लाखिनानै दिनै सेन्ट्रेल बनसु आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुआबो दिनै जोंनि डिस्ट्रिक्टनि मावखुलियावहाय अबजार्भ खालामदों। बिथांखौ जोङो आलारि बाथि सावनानै बिबार बावनानै जोङो मान होदों। दिनै आङो बिथांनि बार्थडेआवहाय बिथांनि बे जोनोम सानावहाय जायखौ जोङो स्टुडेन्ट डे हिसाबै अबजार्भ खालामदों बा सेलेब्रेसन खालामदों। आङो दिनै साफ्रोम फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ आगैमोनखौ आङो मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदों। जायखौ जों दिनै गुन गोनां सोलोंथाइ होनानै जोङो बुंबाय थादों आरो जाय सोलोंथाइयानो हारिनि मोनसे आलारि बाथि बायदि। बेखायनो बै आलारि बाथि हारिनि सोलोंथाइ आलारि बाथिखौ जोङो गोजोङै लाखिनो थाखायबा जायखौ जोङो गुन गोनां सोलोंथाइ होननानै बुंदों। बे गुन गोनां सोलोंथाइ होननाया बे नङादि जोङो एग्जामफ्राव 90+ 80+ मार्क्स लाबोबानो पार्सेन्टेज लाबोनानै पास जाबानो गुन गोनां सोलोंथाइ बेखौ बुङो, बे नङा। आङो आंनि अपिनियनखौसो होनो सानदों। गुन गोनां सोलोंथाइ होननानै बुङोब्ला जाय सासे स्टुडेन्टआ जाय सासे फरायसुला फरायसुलिया जेरावहाय गावनि हल राउन्ड डेभेलपमेन्ट खालामगोन, गावनि हल राउन्ड डेभेलपमेन्ट खालामगोन बेखौसो गुन गोनां सोलोंथाइ होननानै बुङो होननानै आं दिनैनि दिनाव बुंनो सानदों। अल राउन्ड डेभेलपमेन्ट इन दा सेन्स जाय स्टुडेन्टआ गावनि सोलोंनायजों लोगोसे हारिखौ सिबिनाय, हारिखौ खुलुमनाय, बिमा बिफाखौ मान सनमान होनाय, मोजां आखल आखु सोलोंनाय बा हारिनि फारसे साननाय, बै जाय स्टुडेन्टआ गासैबो बे बिथिङावहाय एक्सपार्ट जायो। बेजोंनो लोगोसे गावनि हारिमुखौ लाखिनाय, गेलेनाय, बिदिनो खेला दुलायाव गासैयावबो अल राउन्ड माने सार्कुलेट जानाय, बैबायदि सोलोंथाइखौ जाय स्टुडेन्टआ लाखिगोन बेखौसो जोङो गुन गोनां सोलोंथाइ होननानै बुंगोन दिनैनि दिनाव। जोङो बुंनो थाङोब्ला दिनै जोङो नुनो मोनो गोबां फरायसुला फरायसुलिफोर दङ। जाय फरायसुला फरायसुलिफ्रा मोजां मार्क्स मोजां पार्सेन्टेज लानानै पास जालाङो, मोजां मोनसे जब मावहैयो, मोजां मोनसे माने गावनि नाम एबा मुंखौ बर' हिसाबै सिनायथि होनो हायो। नाथाय साक्सेस जाखांनायनि उनाव दिनै बिथांमोना हारियाव कन्ट्रिबिउसन होनो बा हारिखौ डेभेलप खालामलांनो बा हारिनि यां जेनेरेसनखौ गाइड खालामनाय जों बिदि नुनो मोना। बेफोर खोब दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो आं दिनैनि समावहाय आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जायफ्रा फरायगासिनो दङ, जायफ्रा माने डिग्रि पारसु खालामगासिनो दङ, बिथां गासै सुबुंमोनखौबो आं दिनै रिकुवेस्ट खालामनो सानदों। दिनै हारिनि बिफा जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समावनो सासे वेल एडुकेटेड सासे सुबुंमोन। बिथाङा गोसो जायोमोनब्ला मोजां मोनसे साकरि मावनानै बिथाङा गावनि जिउखौ पार्सनेल जिउखौ खुंलांनो हायोमोन। नाथाय बिथाङा इडुकेटेड जाखांनायनि उनाव हारिखौ जौगानायाव लाखिनो थाखाय इक'नमिकेलि पलिटिकेलि गासै राउन्डआवहाय बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथाङा गावनि इडुकेसन लाइफखौ बा इडुकेटेड लाइफखौ बिथाङा हारिनि थाखाय साक्रिफाइस होदों। बिथांनि आदर्शखौ लानानै जोङो दिनै हारियाव थांनानै थानांगौ। आरो जुदि जोङो बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि 100आव जुदि जों 100% जानो हायाब्लाबो बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जुदि 40 बा 50% आदर्शखौ जुदि जों लानो हायोब्ला दिनै जोंनि बर' हारिखौ जौगानायनिफ्राय बर' हारिनि उदांस्रिखौ लाखिनो दिनै बुहुमाव जेबो गोहो बोलोआनो थानाय नङा। बेनिखायनो आं दिनै साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोङो दिनै जोङो दिनै मा होनगोन स्टुडेन्ट डे हिसाबै जों अबजार्भ खालामनाय लेखायै आं दिनै साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ आङो आरो फिन खनसेबाव रिकुवेस्ट खालामनो सानदों जे गुन गोनां सोलोंथाइखौ नोंथांमोना लाखिनानै, आं दिनै सिगाङावबो बुंबाय गुन गोनां सोलोंथाइया आंनि अपिनियनाव मा, बे गुन गोनां सोलोंथाइखौ लाखिनानै हारिजों हारि जौगानायाव, हारिखौहाय दिखांनायाव, हारि फोसाबनायाव गासैबो जोंजों सहाय होफागोन होननानै आं मिजिंथियो। गोजोन्थों।